गोसो जोंना बैनाया मोनफैबाय माथो। हेल' ब्र' बैनाय रावबोआनो गैयालै दाबो फैयाखैनो माथो। दे दसे थाथ' लाइभ फैदों माखासे मानसिफोरा बिरादनो। मानसिफोरानो बिराद लाइभ फैदोलै बैनाय। ओंखाम जाखांबाय नामा बैनाय? ओंखाम जाखांबाय? मा ओंख्रि जानायब्रा बैनाय? रावबो फैथ'वाखैलै नोंनो कमेन्ट हरलाबायदो एसे। अ जायाखै ओंखाम जायाखै। लाइक होना हो लाइक खनसे होना होलाय बैनाय। दसे थाथ'र' इदिनो संगासिनो आरोना। बेदर नामा बैनाय बेदर? बेदर लाबोआखै? जोंना बेदर लायदोंमोनलै दामब्राफ्रा दाबो मोनफैया माथो। बेदर लाबोदों। जोंहा जुरिया बि ब्लक फैदों। मा ओंखोथ्रि थेंक इउ जुरिया बि ब्लक थेंक इउ। माबोरै खबरफ्रा? ओंखाम जाखांबाय नामा? जुरिया बि ब्लक जोंहा मा नुदों पुर्न बेदर लाबोदों संगासिनो। बेदर लाबोदों आरोना संगासिनो। ए मा बेदरलै पुर्न? बोरमा बेदर नामा? जोंहा जुरिया भि ब्लक जोंहा लोगो दंखायोलै ना लोगो दंलायखायो। गितानजलियाबो जोंहा माबा फैलायबायलै लाइभ। अ बयलार ओंख्रि आरोना।
मा ओंख्रि ना मा होनदोंमोनथाय जोंहा जुरिया बिब्लगा देलाय कमेन्टखौ हरबावलाय आं मोजां बुजियाखै मोजां जाथ'वाखै आंनि भिडिअखौ नाय जुरिया बिब्लग नों भिडिअ हगारदों नामा आंनियाव नटिफिकेसन फैदोंना फैयाखैथाय दा दसे थानानै नायगोन र' आं लाइभ दोनबाथाय नायगोन आं र' दे आं नायनो दे नोंखौ आंजों फ्रेन्ड दंना गैया आंजों फ्रेन्ड दंखायोदे जुरिया बिब्लग नोङो आं नायनायसो जायाखै आरोना भिडिअखौ समखौनो मोनाखैना माबायाव दंमोन आङो खामानियाव दानिसो सुटि जादों 8टा बाजियाव माबायाव बेसेयाव 6टा साराय 6टायाव सुटि जादोंमोन जोंहा दे नायखा होनना बुंदो दे नायगोन दे आं भिडिअखौ नायगोन जुरिया बिब्लग आंखौ सापर्ट खालामना हो आंबो सापर्ट खालामना होगोन जुरिया बिब्लग नोंखौ सापर्ट खालामनो होदों जोंहा पुर्णआ सापर्ट खालामलायदो नोंसोरो सापर्ट गैलियाबा सापर्ट खालामलाय नों सानैजों जोंहा जुरिया बिब्लगा होनदों दे होनदों पुर्ण हाजोआरि सापर्ट खालामलाय सापर्ट खालामना हो जोंहा सानैल'लै जोंहा साथाम फैदोंमोन सोरबा फैबावदों जोंहा जुरिया बिब्लगा मा होनदों दे आंनिखौ कमेन्ट हरग्रो पुर्ण कमेन्ट होग्रोनांगौनो माबानियाव जुरिया बिब्लगनि भिडिअआव कमेन्ट होना दोन इयो बेक हरगोन नोंनो भिडिअखौ एसे गोलाव नायलायनानै सापर्ट खालामलाय होमबा आनसाब जाफिननाय बायदि मोजाङै भिडिअ नायलायनानै साब खालाम बारायनानै खमायलांफिनबाथाय आरो गाज्रि नाङोना गोसोखौ आंनाबो बिदिनो खमायलांबाय थायो जुरिया बिब्लग जोंहा मा होनदों जुरिया बिब्लग सापर्ट खालामना होबाय जुरिया बिब्लग नोंखौ सापर्ट खालामना होबायनो पुर्ण हाजोआरिया भिडिअखौ नायलायनानै सापर्ट खालामलायबानो जाबाय कमेन्ट हरबाय कमेन्ट हरखादोनो जुरिया बिब्लग नोंनो जुरिया बिब्लग जोंहा माबा होआखैबा लाइक होआखैबा लाइक होना होलै अननानै डिउटि गैयामोन नामा फैनाय दिनै पुर्ण फैनाय डिउटि गैयामोन दं गबाय सुटि जाबाय आरोना दे कमेन्ट होदे जोंहा सोर सोर दङ कमेन्टआनो थाब थाब फरायखांथारलै आङो फरायख'लायलायनो हायि होनाङो कमेन्टफोरखौ
जोंहा दैजि नार्जारिबो फैदों। दैजि नार्जारि थेंक इउ आंनि माबायाव फैनायनि थाखाय, आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ दैजि नार्जारि। हेलौ दे। माबोरै खबरफ्रा दैजि नार्जारि? ओंखामफोर जाखांबाय नामा? ओंखामफोर जाखांबाय? मा ओंख्रि जाबोखो खोन्थालाय? हेलौ दैजि नार्जारि, ओंखामफोर जाखांबाय नामा? लोगो फन हरदोंमोनलै सासे। जुरियाबि ब्लगनो कमेन्ट हरबाय। जुरियाबि ब्लगआ थांबायसो नामाथाय, माथो कमेन्टबो हरदियासै। जुरियाबि ब्लग कमेन्ट होलाय। जोंहा पद्मआ नोंनो सापर्ट होबायनो, कमेन्ट हरखादों। कमेन्ट होदो। जोंहा दैजि नार्जारिया मोजां ओंख्रिया लाफा नासो। वाव गोथावानो दै लाफा ना। आंथ' मोनजायाखैनो लाफा ना दाबो। न'आव थांबासो जाहैनांसिगोन, दा न'आव गैयाना आङो। जोबोद गोथावलै दैजि नार्जारि ओंख्रिया। जोंहा लाइक होआखैबा लाइक होना होलै खेबसे दैजि नार्जारि। सापर्ट लालायबाय नै माबाजों पुर्न हाज'वारिजों सापर्ट लालायलाय। जोंहा जुरियाबि ब्लगबो दङ। महाय दं दैजि नार्जारि सोंदों, महाय दं? आङो तेलेंगानायाव दंफैयो दैजि नार्जारि, तेलेंगाना स्टेटआव। गोदाव सोरावलै बेफोरबायदिनो। न'आवनो थानो मोना माथो। पुर्न हाज'वारिया होनदों दैजि नार्जारि सापर्ट खालामना हो। आंबो सापर्ट खालामना होगोन। दैजि नार्जारि सापर्ट खालामनो होदों माबाया पुर्न हाज'वारिया। जोंहा दैजि नार्जारिया मा होनदों? होबाय होनना बुंदों। पुर्नखौ सापर्ट होबाय नामाथाय दैजि नार्जारिया? होबाय होनदों। सापर्ट खालामलाय, गावजों गाव सापर्ट खालामलायाबालाय सोरथो खालामबावनो। बयबो लाइभ होजोबदों, बेनिखायनो फैयाखैनो मानसिफोरानो फैनो हायाखै। जोंहा गितानजलियाबो होदों, सोरां आब'आबो होदों। लाइक होबाय आरो ना दैजि नार्जारि, थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दे दैजि नार्जारि। पेमेंट ले लो पेमेंट। आजा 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 आजा। पुर्न हाज'वारि थांबाय नामा? सोरां ब्लगआ होलायबाय दैजि नार्जारि ब्लु ब्लु होनि दे। ब्लु होना होबाय दे आङो दैजि नार्जारि, नोङो खनसे कमेन्ट हरलाय। मानसिफोरानो फैनो हायाखैलै, सब बेस्थ' गोजा मालाय। दैजि नार्जारिखौ सापर्ट खालामना होबाय, कमेन्टबो हरबाय। दैजि नार्जारि नोंखौ पुर्न हाज'वारिया सापर्ट खालामबायनो आरो कमेन्टबो होखादोंनो आरोना। चेक खालामना नायबानो जाबाय दैजि नार्जारि। होलायनांगौलै बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ बयबो। गावजों गाव सापर्ट लालायबाय थाबासो चेनेला देरलांगोन, नङाबालाय बहा।
जोंहा चेनेलानो फिसा फिसालै बेनिखायनो बारा मानसि फैया जोंनियाव। भिडिअखौनो एगारनो हायाखै आङो। भिडिअ हगारनो हायैखायसो एसे फैगासिनो लाइभखौनो। जेब्ला भिडिअ हेगारनो हागोन होनबा लाइभखौबो फैनाय जानाय नंला खोमा। पुर्न बैनाय थांबाय नामा नोङो? कमेन्ट होलाय खनसे। हेल' ब्र' फार्स्टआवनो लाइक होखादों आं। थेंक इउ पुर्न हाज'वारि, थेंक इउ लाइक होखानायनि थाखाय। जानो जाथ'वाखै नामा पुर्न बैनाय? जोंहा दैजि नार्जारिया थांबायसो नामाथाय। कमेन्टबो हरदियासै माथो। दे कमेन्ट हो दे। पुर्न हाज'वारि कमेन्ट होलाय मोनसे। सिरि जाथ'लायबायना दसे। जाथ'वाखै, मोनाखैनो आरोना दाबो। मोनबाथाय जानो हासिगोन दे। जोंनाबो दासो संगासिनो, मोनाखै। दे कमेन्ट होलाय। जोंहा दैजि नार्जारिया फैफिनबाय। पुर्न आंबो खालामबाय पुर्न। नोंखौ खालामबायनो बेक हरफिनबायनो दैजि नार्जारिया। पुर्न संगासिनो बेदरखौ। बेदरखौ संगासिनो आरोना। जोंहा सनाखि अफिसियेल फैदों। थेंक इउ सनाखि अफिसियेल, आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। हाय आदा ओंखाम जाबाय नामा? ओंखाम जाथ'वाखै दे आङो आगै, ओंखाम जाथ'वाखै। दा दसे थानानै जागोन र', लाइभखौ दोनबाथाय। नोंहालाय ओंखाम जानानै फैबाय नामा? मा ओंख्रि जाबोखो खोन्थादो। खबरफ्रा माब्रै? लोगोफोर फैबाथाय सापर्ट खालामलायनो हासिगोन दे। जोंहा पुर्न हाज'वारि दङ। दैजि नार्जारि दङ। पुर्न हाज'वारि कमेन्ट होलाय, थांबायसो नामा?
सनाखि आगै देलाय कमेन्ट होलाय मा ओंख्रि जाना फैखो? जोंहा आलु बिलाहि ना खबरा मोजांथ' आदा खबरा मोजाङानो आरोना आगै दे मोजाङानो जानांगौ। आंनाबो मोजाङानो दंथ'यो दासान्दि खबरफ्रा। सनाखि आगै जोंहा लाइक होआखैबा लाइक होना होदो खेबसे। पुर्ना हाज'वारि सनाखि अफिसियेल आंखौबो सापर्ट खालामना हो आंबो खालामना होगोन। बेफोर बेदर एवदोंमोन होनदों आरोना बियो बेदर एवदोंमोनलै। जोंहा पुर्ना बेदर एवगासिनो सनाखि अफिसियेल पुर्ना हाज'वारिखौ सापर्ट खालामनांगौ नै बेबो सापर्ट हरोनो आरोना। बेक हरफिनोनो। खालामलाय गावजों गाव सापर्ट खालामलाय माथो खालामनो आरो। गावजों गाव सापर्ट खालामलायाबा बहाथो बारायनो माबाफ्रा सापर्टफ्रा। ला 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 ला। नों बहानि आदा होनदों आङो ना सनाखि आगै आङो माबानिसो दै सनितपुर डिस्ट्रिक्टनिसो। सनितपुर डिस्ट्रिक्ट राङापारानि आङो। ओमफ्राय सनाखि आगैया अबेनिमोनथाय खोन्थाहरलाय। मा जायगानि? बेसेसो दावखोखो सनाखि आगै नोंना इउटुबाव बेसेसो दावखोखो माबाया सापर्टफ्रा? दे पुर्न खालामबायनो पुर्न नोंखौ खालामबायनो दै सनाखि अफिसियेला नोंखौ सापर्ट खालामबायनो। नोङो चेक खालामना नायबानो जाबाय। कमेन्ट हरलायलाय सापर्ट खालामनायाव कमेन्ट हरलायलायबा मिथियो आरोना सापर्ट खालामलायनायखौ। होमबा कमेन्ट नायनानै बेक खालामफिननो हायो। नङाबा आरो डाइरेक्ट नैबेनिफ्रायनो चेनेलाव थांखानो हायो। सनाखि अफिसियेल आं सापर्ट खालामना होबाय लाइक आरो कमेन्ट हरबाय आं। लाइक आरो कमेन्टबो हरबायनो सनाखि नोंनो सनाखि आगै माबाया पुर्ना हाज'वारिया। चेक खालामबानो जाबाय। आङो बाक्सानि आदा बाक्सानिसो आरोना नोङो सनाखि आगै? बाक्सायाथ' गोजान जायोना जोंनिफ्राय एसे।
जोंना बेदराव मोनाखै नामा पुर्न हाज'वारि बेदराव मोनाखै बेदर एवगासिनो पुर्न हाज'वारिया बारा मानसि फैयालै जोंनि लाइभआव चेनेल फिसाना आदा आंना खमायबायसो थायो खमायनायालाय खमायबाय थायो सनाखि आगै बिदिनो बेक टु बेक सापर्ट खालामलायबा खमायफिनबाय थायो बिदिनो 24 हर्स थानानै जुदि सापर्ट खालामलायोना होमबा खमाया भिडिअ नायलायनानै 24 हर्स थालायनानै सापर्ट खालामलायबा खमायफिना आरोना आंनाबो खमायलांबाय थायो बिदिनो बेनिफ्राय उनाव भिडिअ नायलायफिनबाथाय फैफिनो आरोना बियो हारसिंनो फैफिनो माने इउटुबा खमायना होयो बे बेक टु बेक लालायनायखौ फैफिनो लासैनो फैफिनो इयो भिडिअ नायलायफिनबानो फैयो सनाखि अफिसियेल भिडिअखौ नायनानै सापर्ट खालाम सापर्ट जाखांफैयाखै होनदों सनाखि अफिसियेल सापर्ट जाखांहैयाखैनो पुर्न हाज'वारिनाव नायनानै सापर्ट खालामनांगौनो भिडिअखौ नायनानै सापर्ट खालाम होनना बुंदों पुर्न हाज'वारिया जाखांहैयाखैनो जोंहा सनाखि आगै माबाखौ मेसेजखौ दाननाङा दै मेसेजखौ दाननाङा बाक्सानि होनदों आरोना सनाखि आगैया गोरोन्थि जाबाबो दाननाङा दै सनाखि आगै मेसेजखौ पुर्न सापर्ट खालाम जायाखै मानोथाय पुर्न सापर्ट खालामजायाखैनो मानो खालामजायाखै नोङो माबाला ब्लु नांगौ नामा नोंनो सनाखि आगै ब्लु नांगौबा ब्लु खालामना होनि आङो डाइरेक्ट नै पुर्ननि नैबे चेनेलाव थुना होबानो माने माबायाव थांनो हागोन आरोना नोङो गटु चेनेलाव थांनानै सापर्ट खालामहैनो हागोन रेन्ज नांगौ नामा नोंनो सनाखि आगै जानला मोनला दिहुनलाबायनानै बिदि बानायना होनानै उनाव हमजाबासो जानला मोनला नङा बोरैबा बिदि माबाखौ लानानै बोरैबा माबा मोनसे जाबासो होनदां दा खामानिखौ मोनबाय दा मा खालामनो लाबोखो बे हारपिकखौलाय मा खालामनो लाबोखो बेसेबां फिस्ला जायो इलेक्ट्रिकआबो गाज्रि जादों पुर्न हाज'वारिया बेदर एरलायबाय नामा बेनिफ्राय सम्राट नोंना आधार कार्ड बरनबोदोंना बोआखै न'आवलाय बरनाखै बरनबाय ओमफ्राय मोनसिगोन आरोना जेनेबा पुर्न सापर्ट खालाम लायनानै मोनसिगोनबालाय जेनेबा मोनबानो फट' साफायना हरबानो जाबाय माथो होनबालाय बरगयारि जोंहा बरगयारि फैदों थेंक इउ बरगयारि आंनि लाइभआव फैनायनि थाखाय लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बरगयारि आदा बरगयारि आदायाबो लाइभसो होगासिनोमोन ना आङो थांनाय जायासै माथो समखौनो मोनासै दासो सम मोननायखाय आंबो लाइभ फैबाय थेंक इउ दे बरगयारि आदा आं थांनो हायासै नोंनि लाइभ होगासिनोमोन नोङो आं नुदोंमोन नटिफिकेसन नुदोंमोन नुनायालाय
जोंहा पुर्न हाज'वारि मा होनदों बेदर एवगासिनो बेदर एवगासिनो आरोना पुर्न हाज'वारि मोनाखै नामा दाबो थांफिनसिगोन नामा बरगयारि आदा नोङो थांफिनोबा खोन्थालांलाय खनसे जोंहा सनाखि आगैया मा होनदों औ दे होनना बुंदों औ दे र' आं नोंनो माबा होनानै दे रेन्ज होनानि सनाखि आगै नोंनो आङो रेन्ज होना होबाय दे खनसे कमेन्ट होलाय कमेन्ट होना होबानो जागोन इयो नोङो डाइरेक्ट सोरखौबा सापर्ट खालामनोबा सापर्ट खालामहैनो हागोन जोंहा पुर्न हाज'वारिया मा होनदों मोनाखै मोनाखै आरोना दाबो माबाया मा होनो नों माबा होबोखाबाय दा बे माबानि मा होनो फिंगार मोनबोदों दा नोङो होनबालाय फिंगार मोनदोंबालाय माथो फिंगाराव फिंगारावनो माबानो हागोन दा माथो होनानै बेदरखौ सुनो हानाया आंनो दे कमेन्ट होदो दे जोंहा साथाम फैबाय माथो जोंहा आरबि ब्रह्मआ फैदों थेंकिउ आरबि ब्रह्मआ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंकिउ ओइ होनना बुंदों ओइ माने हेल' आरबि ब्रह्म हेल' जोंहा आरबि ब्रह्म ब्लगआ होनबावदों पुर्न सापर्ट खालामदो पुर्न सापर्ट खालामनांगौनो नै आरबि ब्रह्मआ फैदों आरबि ब्रह्मखौ सापर्ट खालामनांगौनो सापर्ट खालामलाय बाजैनो आं माबा खालामना होनोसै पुर्न हाज'वारियाव बेदर एवगासिनो जोंहा मोनाखै नामाथाय सनाखि सापर्ट खालामदो सनाखि सापर्ट खालामनांगौनो नै आरबि ब्रह्मखौ सापर्ट बिहरदों बेग हरफिनगोन इबो आरबि ब्रह्मया सापर्ट खालामलाय आं बेक खालामफिनखायोथ' आरो जोंहा आरबि ब्रह्मया बेक खालामफिनखायो सबखौनो सापर्ट खालामना होबानो जाबाय सापर्ट खालामनानै कमेन्ट होना हो आरोना मिथिनाय बायदि सापर्ट खालामनोसैलै सापर्ट खालामनायसोलै दहायनो सापर्ट खालामनायसोनो पुर्न हाज'वारिया सोरखौ खालामनाय दहायनो आरबि ब्रह्मखौ खालामदोंमोन नामा दहायनो मा पुर्न खोन्थाहरलाय पुर्न माथो आंनाव नटिफिकेसन फैयाखै आरो बेनाव नटिफिकेसन थाङाखैनो पुर्न नोङो भिडिअखौ खेबसे नायनानै कमेन्ट होना होबाव होमबा थांगोन खनसे भिडिअखौ नायनानै कमेन्ट होना हो आरो बेल आइकनखौ अल थुना हो होमबानो थांगोन आरोना पुर्न हाज'वारि खनसे आरबि ब्रह्मनिखौ भिडिअखौ नायनानै कमेन्ट होना हो जोंहा सनाखिया ओंखारलांबायदांलै जोंहा बरगयारि आदायाबो लाइभ होगासिनो आरबि ब्रह्मआ जोंहा लाइक होआखैबा लाइक होना होलै कमेन्टबो फैयाखैनो पुर्न हाज'वारि कमेन्ट होना होनांगौलै भिडिअ नायनानै आरबि नायलाय कमेन्ट
हरबाय कमेन्ट हरबायनो आरबि ब्रह्मआ नोंनो जोंहा पुर्न हाज'वारिया चेक खालामना नाय दे जोंहा कमेन्ट होदे जोंहा सनाखि अफिसियेला जाबाय दे आदा सोरखौबा सापर्ट होबाय नामा नोङो सनाखि अफिसियेल सोरखौबा सापर्ट होबाय नामा खोन्थाहर जोंहा नै आरबि ब्रह्मआबो फैदों आरबि ब्रह्मखौबो सापर्ट खालामनांगौनो सनाखि आगै सापर्ट खालामलाय नोंनोबो बेग हरफिनगोन जोंहा आरबि ब्रह्मआ बेग हरफिनखायो बयनोबो खालामफिनलाय पुर्न आन खालामना माने माबाया पुर्न हाज'वारि जोंना आरबिखौ आनसाब खालामनानै माने माबा खालामफिननांगौनो आरोना साब खालामफिननांगौनो सनाखि सापर्ट खालामदोनो सनाखि सापर्ट खालामनांगौनो आरबि ब्रह्मखौ सापर्ट खालामलाय सापर्ट खालामलाय गासैबो जोंहा जोबोर खम फैयोलै आंनि लाइफआव मानसिफ्रानो सापर्टफोरानो खम ना माबाफ्रानो चेनेलानो फिसा मा दङ नोंनावलाय कार्डआलाय जोंहा माबाया होनदों सनाखि आगैया होनदों खालामबाय दे आरबि ब्रह्मा नोंखौ खालामबायनो सनाखि आगैया सनाखि अफिसियेल जोंहा आरबि ब्रह्मया मा होनदों कमेन्ट हरलाय होनना बुंदों कमेन्ट हरनांगौनो सोरखौ होनदों सनाखि अफिसियेलखौ होनदों नामाथाय सनाखि अफिसियेल कमेन्ट होखादो दा नोङो आंनि लाइफथ' रावबो फैया आरबि ब्रह्मा नोंनि लाइफआव रावबो थाङा आरोना बिदिनोलै गोबां मानसिफोरा लाइफ होयोना इयावनो बिनावबो थांलायलायनानै सोरनावबा थांलायनायानो जाया थांनोनो सोलाबलायै जायो जोंहा पुर्न हाज'वारिया मा होनदों सनाखि अफिसियेलनो कमेन्ट हरबाय सनाखि अफिसियेल नोंनो कमेन्ट हरबायनो पुर्न हाज'वारिया नायलाय सनाखि होनना बुंदों पुर्न हाज'वारि नैबे माबाखौ आरबि ब्रह्माखौ नोङो आरबि ब्रह्मानि चेनेलाव थांनानै खेबसे आनसाब खालामनानै साबसक्राइब खालामफिनलाय आनसाबसक्राइब खालामनानै साबसक्राइब खालामना होफिन माबायाखैनो इनाव नटिफिकेसन थाङाखैनो जोंहा सनाखि कमेन्ट हरनांगौनो आरबि ब्रह्मानो जोंहा दिपालि आब' मोनफैफिनलायबायलै थेंकिउ आब' दिपालि हाय होनना बुंदों हाय दिपालि आब' माबोरै खबरफ्रा ओंखाम जाखांबाय नामा आब' जोंहा आरबि ब्रह्मया मा होनदों माथो पुर्न आरो सनाखि नटिफिकेसनानो फैयाखै नटिफिकेसनानो थाङाखैनो माथो पुर्न आरो सनाखि जोंहा आरबि ब्रह्मनाव नटिफिकेसन थाङाखैनो जोंहा दिपालि बर'आ मा होनदों मा ओंख्रि जाखो आब' दिपालि आं ओंखाम जायाखै दै दाबो दानो जाथ'वाखै दसे थाना जागोन र' बेनिफ्राय लाइक दान थेंकिउ आब' लाइक दान होनायनि थाखाय थेंकिउ आब'आलाय मा ओंख्रि जाबोखो आंहा आरबि एन्टारटेनमेन्टनिफ्राय दासो फैबाय आरबि माबाया
आरबि एन्टारटेनमेन्टआ दासो दोनदों नामा माबाखौ लाइभखौ आंबो दहा सानाव थांदोंमोन आरबि एन्टारटेनमेन्टआव जोंहा क्रेजिका बेटा बर' हेलौ होनना बुंहरदों हेलौ क्रेजिका बेटा ब्र थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ माबोरै खबरफ्रा ओंखाम जाबोबाय नामा जोंहा दिपालि बर'आ मा होनदों अ नंगौ नामा होनना बुंदों औ नंगौ आब' जोंहा क्रेजिका बेटाया बर'आ मा होनहरदों लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ जोंहा क्रेजिका बेटा जोंहा दिपालिया बर'आ मा होनदों बहा थायो होनदोंमोन नों आङो तेलेंगानायाव दंलै आब' तेलेंगाना माबायाव स्टेटआव सनाखि अफिसियेला मा होनदों कमेन्ट हरबाय दे आरबि ब्रह्मा नोंनो कमेन्ट हरदोंनो सनाखि अफिसियेला दिपालि बर' जोंहा दाउ बेदर आलु वाव गोथावथारलै आब' माथो गोथावथारलै आब' जोंहा पुर्न हाज'वारिया मा होनदों हेल' फ्रेन्ड ओंखाम जानोसै आं दसे थाथ'नोसै अ पुर्न हाज'वारिनो ओंखाम जानोसै नामा दे जाग्रोना लाग्रो सिगां जोंहा क्रेजिका बेटा बर'आ मा होनदों गैया जायाखै आरोना दाबो ओंखामखौ दे खबरफ्रालाय माबोरै जोंहा दिपालि बर'आ मा होनदों अ नंगौ नामा औ आब' जोंहा आरबि ब्रह्माया मा होनहरदों औ कमेन्ट फैबाय सनाखि कमेन्ट थांबायनो आरबि ब्रह्मानाव कमेन्ट थांबाय होनना बुंदों जोंहा दिपालि बर' मा होनदों पेमेन्ट बेसे मोनो पेमेन्टआ बारा मोनालै आब' मानि पेमेन्टखौ होनदोंथाय नोङो मानि पेमेन्टखौ सोंदों आब' नोङो खोन्थाहरलाय जोंहा आरबि ब्रह्माया मा होनदों दानो बेग नांगौ ना गाबोन नांगौ जोंहा आरबि ब्रह्माया सोंहरदों सोरखौ सोंहरदोंथाय माबाखौ नामा सनाखि आगैखौ सोंहरदों नामा नोङो आरबि ब्रह्मा दिपालि बर'आ मा होनदों नोंनिखौ होनदों आं आंनि सेलरिया दा 20,000 होगासिनो आरोना आंनो सेलरिया बारा नङालै आब' जोंहा आरबि ब्रह्माया सोरखौ सोंदोंमोनथाय सनाखिखौ सोंदोंमोन नामाथाय आंनि लाइफआव बारा फैयालै दिपालियाव मानसिफ्रानो चेनेलानो फिसाना औ नंगौ नामा मोजां दे होनना बुंदों औ आब' मालाय आब'नावसो फरायख'लायलायनो हायि थाङोना माबाफ्रा मानसिफ्रा आरबि ब्रह्माया मा होनदों ओं सनाखिखौनो होनदों सनाखि थांबायसो नामा इयो सनाखिया कमेन्ट होआसै माथो सनाखि नोंनो गाबोन नांगौ ना दानो नांगौ होनना सोंहरदों
गाबोन होबाबो जागोन दे। गाबोन लालायबाथाय माने आनसाब जालायनो गिनाङा आरोना। गोसोआव थालायनानै होलायबानो जाबाय, गोसोआव लाखिलायनानै। गाबोन होबाबो जागोननो आरबि ब्रह्मा। आब' दिपालि थांबाय नामा? ओंखाम जायैनि जादों ओंखामा जायो एकथायाव, खामानियाव गयो एकथायाव, खामानि मावो थांगोन। जोंना सानैल'सैलै, सोर सोर दङथाय कमेन्ट हरदो दे। सोरां ब्लगाबो जोंहा लाइभ फैदों नामा? लाइभ फैदों। दे कमेन्ट होलाय सोर सोर दङ। आरबि ब्रह्मा, आं एसे बिजिथ'। आरबि ब्रह्मा एसे बिजिथ' नामा? मा मावगासिनो नोङो? दे बिजिबालाय जेबो नङा। आं दं दिपालि आब'आ, आं दं, आखाइ थिखोहरदोलै। दे आब', एसे सापर्ट खालामदो आंखौबो। आब'नियाव दहाय आं लाइभआव थांनायाव आं डिउटिनि समाव थाबाय थादों, जेबोखौनो खोनाया आङो। ओरैनो थाबाय थाथ'बाय आरोना होमबाबो दसे। आं गोदान भिडिअ होदों, बयबो नाय रिल्स। सनाखि अफिसियेला होनदों भिडिअ गोदान होदोंनो, बयबो नायलाय आरोना। दे आंबो नायगोन दे दा माबाबाथाय, लाइभ दोनबाथाय। नों लाइभ दोनजासिम थागोन दे आं। बा दे आब' सापर्ट खालाम बिदिनो। थेंक इउ। जोंहा आखाइ थिखोदों। आं दं दे आगै। दे थेंक इउ आब', थेंक इउ, थाबाय थानायनि थाखाय थेंक इउ। मा जाखो? आंनि लोगोफोरखौबो आंखौ सापर्ट खालामना होदो आगै। मा होनदों? नोंनि लोगोफोरखौबो आंखौ सापर्ट खालामना होदो आगै। जागोन दे आब', जागोन। आं खालामनो होगोन दे आंनि लोगोफोरखौ। साब्रैसो दङ आंजों लोगोआ। खालामना होगोन दे आं बिसोरखौ। दहायो सानैसो खालामदोंआनो खोमा नोंखौ। सोराङा खालामदों, बेनिफ्राय आरो सोराङा खालामदों, ओमफ्राय आलायअरना खालामदोंना खालामाखैथाय? आलायअरनाबो दंमोन ना दहाय। जोंहा आब'आ दङ, अनानो दङ। दे कमेन्ट होदो दे लोगोफोर। जोंहा साथाम दङलै दाबो। दे कमेन्ट होदो साथामबो। कमेन्ट होदो साथामबो। दे सोर सोर दं कमेन्ट हरदो गाइसमोन। जोंहा आब'आ कमेन्ट होदों, कमेन्ट होजोबदो दे गासिबो। माथो सिरि नायबाय थाखो गासिबो? जोंहा पुर्न हाज'वारिया ओंखाम जाहैदों र'।
आरबि ब्रह्माया जोंहा होनहरदों आंबो दंगासिनो दे र' दे जोंहा आरबि ब्रह्मायाबो दंगासिनो एसे बिजिनो बियो दे आरबि ब्रह्म नोंनि खामानिखौ मावबाय था बिजिबा अन जोंहा आब'आ अनानै दंगासिनोलै दे दे कमेन्ट खालाम लोगोफोर हा नोंसालाय न'आव साबैसे दङ फेमिलिया आब' जोंहा माबा जोंहा गासै आइ बाबा बेनिफ्राय आदा दङ बेनिफ्राय आगै दंमोन सासे बिनानावा हाबा थांबाय जोंहा दायो आदा बाजै दङ बेनिफ्राय आइ आफा दं आरोना साबा सयजन दङ जोंहा दा जोंहा सनाखिया दिपालिया नोंलाय हाबा जाबाय नामा आगै आं जायाखैलै आब'दै आं हाबा जाथ'वाखै सिंगेलैनो दं आं दा लाजिलाय लाङोलां सिंगेल बुंना लानोबो हाबा जाथ'वाखै दे आब' आङो जोंहा सनाखि अफिसियेला मा होनदों आं ओंखारनोसै दै लोगोफोर ओंखारलांनोसै नामा नोङो सनाखि दसे थाना मा होनदो जोंहा आब'आ हेलौ लाहरदों आं दं दे जोंहा सनाखि अफिसियेला मा होनदों दसे थाना फैफिनगोन आदा दसे थाना फैफिनगोन आरोना दे जेबो नङा सनाखि निजोम अफिसियेल फैदो जोंहा निजोम अफिसियेल थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हेल' बस हेल' थेंक इउ माबोरै खबरफ्रा ओंखामफोर जाखांबाय नामा निजोम अफिसियेल जोंहा आलायअरन फैदों हेल' आसोल बाव आलायअरना फैलायदो जोंहा हेल' आसोल होनना बुंदों माबोरै खबरफ्रा आलायअरन दे जोंहा लाइक होआखैबा लाइक होना दे सोरबा आलायअरन सुपर से ऊपर आसोल वाव सुपर से ऊपरनो जोंहा दिपालि आब' नैबे आलायअरनाबो आंनिनो लोगो आरोना आंनिनो लोगो इयो चेनेल गैया इना निजोम ब्र' दे कमेन्ट होलाय जोंहा आब'आ अनानै दंगासिनो थेंक इउ आब' सापर्ट होबाय थानायनि आं दं दै आखाइ थिखोहरदों थेंक इउ आब' थेंक इउ आब'ना वाच टाइमा बेसे जाखोलै आब' खोन्थाहरलाय मनिटाइज जासिगोन नामा
पार्टि जाहोनांगोन दै आब' मनिटाइज जाबा पार्टि जाहोनांगोन जोंहा आलायअरना मा होनदों मा जाखो बेलाय आंथ' बारा इम'जिनिखौ आं बारा हमना मोनालै मा होनदों जोंहा आरबि ब्रह्मया अन दङ हेपि दङ नामा हेपि नामा इयो इम'जिया जोंहा साब्रै दङलै चेनेल फिसा नालाय रावबो फैया आलायअरन ओइ आब' दिपालिखौ सापर्ट खालामना होलाय नोङो दै दाहाय सापर्ट खालामना हो र' आं नोंनो माबा मारिना होनो दे आलायअरन नोंनो आङो ब्लु होना होनि र' ब्लु होना होबाथाय नोङो डाइरेक्ट थांनो हागोन ब्लु मारिना होनि र' दे खनसे कमेन्ट होना होलाय आलायअरन सापर्ट खालामदो आलायअरन सापर्ट खालामनांगौनो नै माबाखौ आरबि ब्रह्मखौबो अके नों दायो आलायअरन नोङो डाइरेक्ट थुनानै बिनि चेनेलाव थांनो हागोन गटु चेनेलाव थुना होबानो डाइरेक्ट थांनानै सापर्ट खालामहैनो हागोन आरोना नोङो सोरखौ खालामनो गोसो जोंहा आरबि ब्रह्मया होनदों सोलाबबाय दे थेंक इउ सोलाबबाय दे जोंहा सापर्ट खालामदो आलाय सापर्ट खालामनांगौन दै सापर्ट खालामना हो नैबे आरबि ब्रह्मनोबो सापर्ट खालामना हो बेनिफ्राय जोंहा ओइ दिपालि आब'नोबो खालामना हो दिपालि बर' कमेन्ट हरना हो खेबसे माबानानै भिडिअ नायनानै जोंहा ओंखारलांजोब्बायसो माथो आब'आल'सै नामालै जोंहा मेथाइखौ एसे लासै खालामना होलै नङाबा कपिराइट फैगोन ना आंना कपिराइट फैनोलै लाइभआवबो जोंहा भिडिअ नायनानै खालाम होनना बुंदों आरोना आरबि ब्रह्मया भिडिअ नायनानै खालामना हो आलायअरन जोंहा माबाना आलायअरनना माबा गैया दै चेनेल गैया बेखौ सापर्ट खालामलायाबाबो जागोनदां सापर्ट खालामलायाबाबो जागोन बायदि मोनदों आं कपिराइट फैजागोनबो मेथाइ दामनाया कपिराइट फैजानो गिनांगौथ' आरो मेथाइ दामगासिनो जोंना लोगोफ्रा बन्द' खालामहोबाय दे आं मेथाइखौ नै आरो सासे मेथाइसो होलायलै जोंहा आरबि ब्रह्मया होनहरदों आलायअरन आंबो नोंजों दं आलायअरनआबो नोंजों दं नामा आंनिनो लोगो आलायअरना आंजोंनो दङ इयो र' सापर्ट खालामगोन र' नोंसोरखौ सापर्ट खालामना होगोन इयो नों बेसे इयार्स जाखो होनना सोंदों आंखौ सोंदों ना नोङो आरबि आंना माबा दायो 21 22 थांबाय इयार्सआ 22 सोलिगासिनो आरोना
एसेनो हरदो नोङो जानो आब'आ दंगासिनो होनना बुंदोंमोन थांबायसो नामाथाय आब' दिपालि कमेन्ट खालामलाय दंना आलायारना जाबाय हाबा जायाखै हाबा जायाखै आरबिखौ खालामबाय हा आरबि ब्रह्मा गावजों गाव अनलायनांगौलै आरबि ब्रह्मनोखौबो खालामबाय आङो नै माला अमा बेदर जागोन होननासो बुंदो अमा बेदर माला जागोन नोंसोरो दे मालाबा गासिबो ज'नो लोगो हमलायनो हागोन आरो ना मोनसे जायगा लानानै आरबि ब्रह्मया होनदों जुमाय बिदै लोंनांगोन महा थायो आङो माबायाव दं दे आरबि ब्रह्मआ तेलेंगाना स्टेटआव दं आङो बिदिनो कम्पानिफोराव फिसा फिनला खामानि मावगासिनो बैबो जोंनि आसामनि थायो जोंहा पिकेएन बड' कारेक्सना फैदों जोंहा थेंक इउ पिकेएन बड' कारेक्सन दहायबो फैदोंमोन बियो आं दोननाय समावसो फैदोंमोन आरोना बियो थेंक इउ दे पिकेएन बड' कारेक्सन हेल' ब्र मा खालामदों पिकेएन बर' आं नै लाइभ होगासिनो दे नोंना माबोरै खबरफ्रा ओंखाम जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलाय बेदरनि दैया जोबबानो जाबाय बेदरा मोनबायानो थेंक इउ पिकेएन मोजां मोजाङानो आरोना खबरा दाउ बेदर नामा ओंख्रिया गोथावथारलै माथो माइदांस्रि कारेक्सन लाइभ फैदों नामा पिकेएन बड' जोंहा बेसेसो दावखोखोलै माबायाव इउटुबाव बेसेसो दावखोखो आरबि ब्रह्म प्रग्रामा होनदों माथो फैयाखै आलायारन थाङाखैनो माथो माबाया कमेन्ट थाङाखैनो आरबि ब्रह्मानाव दासो हरगासिनो आरबि ब्रह्मा आरबि ब्रह्मा नोंनिखौबो खालामबाय आरो दिपालिनिखौबो खालामबाय जोंहा आलायारना होनदों आरबिखौबो खालामबायनो आरो दिपालिखौबो खालामबायनो आरबि ब्रह्मया होनदों जोंहा पिकेएन बड' सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो पिकेएन बड' आरबि ब्रह्मखौ सापर्ट गैयाबा सापर्ट खालामनांगौनो पिकेएन बड' कारेक्सना मा होनदों गैयालैसो जाबाय थायो आन जाबाय थायो नामा होनदों इयो आनालाय जायोलै पिकेएन आन जाबाय थायो बिदिनो मोजां भिडिअखौ मोजांनो फुल वास खालामलायनानै नायबाथाय नायलायलायनानै खालामबाथाय आन जाफिना माने आन जाफिनो जानायालाय ओमफ्राय उनाव भिडिअ नायलायफिनबाथाय माने फैफिना आरोना बे आन जानाया हारसिंनो फैफिनो जोंहा आरबि ब्रह्मया मा होनहरदों थेंक इउ आलाय होनना बुंहरदों आन जाब्लाबो फैफिना आरोना उनाव भिडिअ नोङो आपलड होबाय थाबाथाय भिडिअखौ नायबाथाय फैफिनो आरो आंनाबो बिदिनो आन जालांबाय थायोमोन आन जालांनो बेनिफ्राय भिडिअ नायनानै एसे बारा भिडिअफोर आपलड होनानै एसे फैफिनबाय थादों बिदिनो
सासे सानै बारायबाय थादों जोंहा आरबिया फैलायबाय दे कमेन्ट फैबाय दे कमेन्ट होनना बुंदों आरोना फैबायनो आरबि ब्रह्मखौबो सापर्ट खालामखानायसो आरबि ब्रह्मआ पिकेएन बड' कारेक्सना सापर्ट खालामखानायनो नोंखौ आरबि ब्रह्मआ मा होनदों कमेन्ट हरलाय आंनाव पिकेएन कमेन्ट हरनांगौनो आरबि ब्रह्मआ होनदों कमेन्ट हरना हो खेबसे आरबि ब्रह्मआ मा बुंहरदों पिकेएन होनना बुंहरदों माने इदिनो माबाना दोनोलै इउटुबा खोमाना दोनो खोमाना दोननानै नोङो भिडिअ नायना होबाथाय थांफिनो आरोना बेयो पिकेएनआ मा होनहरदों अके होनना बुंहरदों मेथाइखौ नालाय आदै माबा फैगोन कपिराइट जोंहा आब' दिपालिया थांबाय बायदि मोनदों दे आङो आलायारन फैदों थसिला जोब्बाय आं बुंदो दानिया माला जाहोगोन पार्टिखौ माला जाहोगोन सोंहरदों जोंहा आलायारना थसिला जोब्बायनो पार्टि जाहोगोनलै आलायारन पार्टि जाहोगोन बिदिनो मदद होबाय था बयखौबो मालाबा अबेबा लोगो हमलायलायनानै पार्टि जाहोलायनो हायो आरोना बिदिनो सापर्ट होलायबाय था गावजों गाव दे कमेन्ट होदो दे जोंहा सानैल'सैलै जोंहा ओंखारलांजोबबाय नामा आरबि नों कमेन्ट हरबाय आरबि आं कमेन्ट हरबाय बेक सापर्ट खालाम आरबि बेक सापर्ट खालामनांगौनो पिकेएननो ओंखाराखै होनना बुंदों माबाया आरबिया माखौ ओंखाराखै होनना बुंदोंथाय आरबि ब्रह्मया सोंदों नों बहानि होननानै सोरखौ सोंदोंथाय आरबि ब्रह्मआ आंखौ सोंदों नामा जोंहा पुर्न हाज'वारि फैफिनदो दे पुर्न हाज'वारि थेंक इउ ओंखाम जाखांनानै फैफिनबाय ओंखाम जाखांना फैफिनबायनो जोंहा पुर्न हाज'वारिया थेंक इउ पुर्न हाज'वारि ओंखाम जाखांना फैनायनि थाखाय जोंहा आरबि ब्रह्मया बुंदों नोंखौनो आङो आरबि ब्रह्म आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि दै सनितपुर डिस्ट्रिक्ट रांगापारा सनितपुर डिस्ट्रिक्टनि आं नों अबेनिमोनथाय आरबि ब्रह्मआ खोन्थाहरलाय र'लै एसे लासै रायलायदोलै आदै नोंखौनो सनितपुरनिसो सनितपुरनिसो आं
आं बिजनिनि होनना बुंदों। अ नों बिजनिनि आरोना? चिरांनि बिजनि चिरां एखे नामा? बिजनियाथ' बेलेग चिराङा बेलेग ना? ना सनितपुरखौसो बिजनिनि होनखो नामाथाय इयो जोंहा आरबिया? पुर्न हाज'वारि मा होनदों? पिकेन बड' कारेक्सन आंनिखौबो सापर्ट खालामना हो। आंबो सापर्ट खालामना होगोन। जोंहा पुर्न हाज'वारिया नुदों पेकेन नोंखौ सापर्ट खालामनांगौनो, ओमफ्राय नोंखौ सापर्ट खालामफिनगोन होनना बुंदों आरोना। डिस्ट्रिक्ट चिरां एरिया बिजनि। अ डिस्ट्रिक्ट चिरां एरिया आरोना बिजनि। चिराङावलाय आंबो थांदोंमोनलै खेबसे बेरायनो। चिरां ओरैजाय मा होनोमोनथाय र'दै जायगानि नामा बोरैबामोनलै। नैबे बोरैबा होनोमोनलै सिलिखागुरिथिंजाय बेरायहैदोंमोन। जोंहा आलायअरना मा होनहरदों? आंनिखौबो खालामदो सापर्ट। आलायअरनाबो आंनिखौबो खालामदो सापर्ट होनना बुंदों आरोना। बेना चेनेल गैया आरोना, सापर्ट खालामलायनाङा, सापर्ट खालामलायाबाबो जायो। ओमफ्राय एरैनो होनहरदों आरोना इयो। ओमफ्राय दिपालि बर'आ मा होनहरदों? जोंहा आब'आ फैफिनबाय नामा? ना दंबाय थाखायो नामा? खैथासिम थागोन लाइभआव आगै? अ लाइभआव आङो ना खैथासिम थानाय जायो र'। 8टा दायो बेसे जाखो? 8टा 9टा 9:30सिमहालागै थानोसै नामाथाय? जोंहा आलायअरना मा होनदों? नों बाजिसिम आब'। मा होनदों? नों थाजासिम आब' होनना बुंदों। अ बुजि मोनाखै। जोंहा आलायअरन आंखौ सापर्ट खालामना होआ नामा सना होनना बुंदों आलायअरना। आलायअरना खालामबाय खोमा दै आब' नोंखौ। आलायअरना नोंखौ सापर्ट खालामबाय। कमेन्ट हरदोंमोन नुवाखै? नायलाय कमेन्ट हरदोंमोन इयो आलायअरना। आंजोंनो दंना इयो आलायअरना। सापर्ट खालामबाय होनना बुंदोंमोन। जोंहा पेकेएन बड'आ मा होनहरदों? आरबि सि आं एसआइ मा आरबि आंनि भिडिअ नायगोन ना नाया होनना सोंहरदों आरोना आरबि नोंखौ जोंहा पेकेएनआ। आलायअरन नोंखौ खालामबाय आं सना कमेन्ट खालामना दोनदों आं होनना बुंदों। कमेन्ट खालामना दोनदों आरोना आलायअरना। आब' दिपालि नोंनाव कमेन्ट खालामनानै दोनो आलायअरना। दे कमेन्ट होदो जोंहा साब्रै दंलै। सोरबाफोर लाइक होआखैबा लाइक होना होदोलै जोंहा सनाखिया फैफिनदों। हाय आदा फैफिनबाय। थेंकिउ सनाखि आगै थेंकिउ दै फैफिननायनि थाखाय थेंकिउ। ओंखाम जाखांखाबायमोन ना सनाखिया? जोंहा आब'आ मा होनदों? अ नंगौ नामा आलायअरन हिर' आं दा नायगोन दे सना होनना बुंदों जोंहा आब'आ। हिर' होनलायबावदोंलै आलायअरन नोंखौ जोंहा आब'आ दा नायगोननो।
जोंहा सनाखिया मा होनदों औ जाखांबाय आदा होनना बुंदों औ मा ओंख्रि जाबोखोलै सनाखि आगै मा ओंख्रि जाबोखो आलायअरना जागोन दे दिपालि सना आंनि बिखा बिख्लो बिखा बिख्लो जालायबायलै इस्रा ऐसा किया तो मामला बहुत दूर चला जाता पुर्णआ मा सिरि जाखोलै पुर्ण थांफिनबाय नामा नोङो पुर्ण कमेन्ट होलाय आलायअरन आंखौबो सापर्ट खालाम दिपालि सना आंबो फ्रेन्ड दं अ मा फेसबुक दं फेसबुकाव सापर्ट खालामनांगौ आरो ना फेसबुक दङनो आलायअरनाबो सापर्ट खालामनांगौनो फेसबुकाव अभी मेरे को भी मालूम पड़ा जोंहा पिकेन कारेक्सना मा होनदों दिपालि सना होनना बुंहरदों जोंहा पुर्ण हाज'वारिया मा होनहरदों पिकेन बर' कारेक्सना जेबो रिप्लाइ हराखै आंनिखौबो सापर्ट खालामना होबा आंबो सापर्ट खालामना होगोन पिकेन नोङो सापर्ट खालामनांगौनो पुर्णखौ पुर्णआ माने सापर्ट खालामफिनो आरोना जोंहा दिपालियाबो मा होनदों आलायअरन थेंक इउ लाभ हरदों आलायअरन जिउ थेंक इउ होनना बुंदों आरोना जोंहा टुइन ब्रेनसन फैदोंलै दाना बेथ' हिन्दीबो रोङा माबो रोङा टुइन ब्रेनसना मागान्दां गाबिसा इयायं लाहायत होनना बुंदों माबा होननाय जाखो आंथ' बुजिया इनि रावखौ दा भाषाखौ टुइन ब्रेनसन थेंक इउ मेरे को समझ में नहीं आया क्या बोल रहे हैं आप जोंहा आलायअरना मा होनदों जागोन दिपालि सना नोंनि फेसबुक नामखौ आंनो खिन्थादो फेसबुक नामखौ खिन्थानांगौनो माबाया आलायअरना होनहरदों दिपालि आब' इमखाय जाबाय माने टुइन ब्रेनसन क्या बोल रहा है इमखाय जाबाय माने बुजिखोनो मोनासै माथो आङो मेरे को समझ में नहीं आया टुइन क्या बोल रहा है जोंहा दिपालि बर'आ मा होनहरदों दे सोर दं कमेन्ट हरदो गाइसमोन कमेन्ट हरदो दे 7 जन दङ जोंहा गासै कमेन्ट हरदो आलायअरन फेसबुकाव मा नाम दं दिपालि सना नोंखौ सोंहरदों मा नाम दंनो कमेन्ट माबायाव फेसबुकाव जोंहा दावहारु ब्र मोनफैदों थेंक इउ दावहारु थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हाय ब्र होनदों हाय माबोरै खबरफ्रा ओंखाम जाना फैबाय नामा दावहारु ब्र जोंहा टुइना होनदों मैं हिंदी भी नहीं समझ हिंदी भी नहीं आता है ना टुइन अभी मैं कैसा रिप्लाई दूँ आपको रिप्लाई कैसा करो मेरे को तो इंग्लिश भी नहीं आता हिंदी आता है लेकिन आप समझ नहीं रहा है क्या बोलो अभी जोंहा दिपालि बर' होनदों आलायअरन आंना हायना बर'नो फेसबुकआ दिपालिना आलायअरन जोंहा दावहारु अफिसियेल ब्लगआ मा होनदों आं दासो जाखांदों ब्र मा ओंख्रि जाबोखोलै दावहारु ब्र मा ओंख्रि जाबोखो जोंहा दिपालिया मा होनो दावहारु मा ओंख्रि जाखो हिर'
जोंहा दावहारु मा ओंख्रि जाखो हिर' होनना बुंदों दिपालि आब'आ दं होनना बुंदों दिपालि आब'आ दं आखाइ थिख हरगासिनो आइ एम दं अन ट्विन ब्रो आपको मैं कैसा रिप्लाई दूं अभी आप तो हिंदी भी समझ में नहीं आ रहा है दावहारु अफिसियेल प्रग्रामा होनदों मैथा ना दाउ बेदर वाव गोथावानो दै दावहारु ब्र मैथा ना दाउ बेदर जोंहा दिपालि बर'आ मा होनदों आं दहायनो लाइक होखाबाय दे आगै थेंक इउ आब' दे थेंक इउ लाइक होनायनि थेंक इउ जोंहा दावहारु अफिसियेल प्रग्रामा होनदों नानि दिपालि होनहरदों दिपालि आब' नोंखौ दावहारुआ रलै मेथाइखौ लासै दामलाय एसे मेथाइखौ लासै दामलाय बैयाव आंनियाव माबायाव लाइभआव खोनाफैबाय थायो थांबाय नामा माबाया पुर्न हाज'वारि थांबाय नामा कमेन्ट होलाय टमेटरखौसो लानांगौ लादो जोंहा लोगोफ्रा दावरावथारलै दिपालि आब'आ मा होनहरदों दावहारु हिर' डिउटि गैलिया नामा दावहारु ब्र डिउटि गैला नामा होनना सोंहरदों आब'आ नोंना मा ओंख्रि जाखो ब्र दावहारु ब्र आं ओंखाम जाथ'वाखै दै दा दसे थाना जागोन र' लाइभ दोनबाथाय जानोसै जाथ'वाखैना आङो गैया नानि होनहरदों जोंना दावहारुआ पिकेन बर' कारेक्सन सोरनो सापर्ट नांगौ प्लिज कमेन्ट मी कमेन्ट खालामनांगौनो जोंहा पिकेननो सोरनो सापर्ट नांगौ कमेन्ट खालामनांगौनो कमेन्ट खालामना हो जोंहा दिपालि बर'निया फेसबुकआव मा नाम दं सोंलाय दिगनादा जोंहा आलायअरन दहाय खोन्थादोंमोनलै दिपालि आब'आ खोन्थादोंमोन मा नाम मोनथाय बावबायसो आङो दहाय खोन्थादोंमोन दिपालि आब'आ दिपालि आब'आ दहाय खोन्थादोंमोन फेसबुकनि नामखौ मा नाम मोनथाय जोंहा दिपालि आब'आ होनदों दावहारु नाइटआव गैया नामा होनना सोंहरदों दावहारु ब्र नोंनाव डिउटिखौ सोंहरदों नामा जोंहा पिकेन बड'आ मा होनदों दिपालि सना मेथाइसो नामा मेथाइसो खनदों नामा इयो पिकेन बड'आ दिपालि सना होननायखौ जोंहा दावहारु अफिसियेला मा होनदों गैया नानि दिपालि गैयानो डिउटि गैयानो जोंहा माबाया दावहारुना नाइटआव दिपालि बर'आ दावहारु नंगौ नामा जोंहा रानि मोसाहारिया हाय बाबु मा ओंख्रि जाखो होनना बुंहरदों आं ओंखाम जाथ'वाखै आब' दै ओंखाम जाथ'वाखै जोंहा रानि मोसाहारि आब' आं ओंखाम जाथ'वाखै दा दसे थाना जागोन आलायअरना मा नाम खिन्थादोंमोन आं बावबायलै आलायअरन मा नाम खोन्थादोंमोनथाय बावबाय आङो दावराव बांसिन जाबायलै नोंसोर दै आदै जोंना लोगोफ्रा बिराद दावराव जाबाय थायोलै हल्ला मत करो यार जोंना लोगोफ्रा बिराद डिस्टार्ब खालामफैबाय थायोलै लोगोफोर लाइभखौनो मोजां फैनो होआ आलायअरन नोंनि लोगोफोरखौबो आंनिखौ सापर्ट खालामनो होलायदो
आलायरन नोंखौ आब'आ नुदो दे सापर्ट खालामना होनांगौनो लोगोफोरखौ रानि मोसाहारि दे मा ओंख्रि जाबावखो आब' रानि आब' मा ओंख्रि जाबोखो दिपालि बर' होनदों आलायरन हायना बर'नोलै दिपालि आब'ना माबाया फेसबुक नामा हायना बर'नो आलायरन अके होनना बुंदों आलायरना मालाय आरबि एन्टारटेनमेन्ट आदायासो रोंगौ मालाय आरबि एन्टारटेनमेन्ट आदायासो रोंगौ होनना बुंदों माखौ रोंगौ होनदों आब' दुर्गा थोड़ा मेरे से थोड़ा नाराज हो गया वो दूसरा का आदमी था वो फोन लेके देख रहा था वो ओंखारलांजोबबायलै लोगोफ्राबो डिस्टार्ब खालामबाय थायो दावरावनो लोंनानै फैयो जुमाय लोंना फैयो हाल्ला खालामबाय थायो जोंहा दावहारु ब्रह्म होनदो आलायरन आंनिखौबो फ्रेन्ड खालामदो आलायरन दावहारुनिखौबो फ्रेन्ड खालामना होनांगौनो फ्रेन्ड खालामना हो दावहारु फ्रेन्ड माबाया आलायरन फ्रेन्ड खालामना होनांगौनो दावहारु ब्र'खौ फ्रेन्ड खालामना हो वो ऐसा धक्का देके बाहर निकाल दिया तो मैं कैसा रहेगा रूम में अभी क्या बोला वो आएगा तो वो दिन आएगा तो वो दिन तो क्या है होली होली आएगा तो जोंहा पुर्न हाज'वारिया रानि मोसाहारि आंनिखौबो सापर्ट खालामना हो आंबो सापर्ट खालामना होगोन रानि मोसाहारि सापर्ट खालामनो होदों पुर्नआ माने बेबो बेक हरगोन होनना बुंदों दिपालि बर'आ मा होनदों जोंहा आलायरन आंनि फट'फोरखौ लाइक होदो हिर' आलायरन माबानि दिपालि आब'नि फट'फोरखौ लाइक होना होनांगौनो हिर' होनलायबावदोसो मालाय मिनिहरदों दिगन नोंना नाम्बार बुंलाय आंनि नाम्बारखौ ना दावहारु ब्र' आंनि नाम्बारा र' आंनो आदमी को छोटा नहीं होना बड़ा होना दे लिरलाय नोङो लिरलाय दावहारु ब्र' दावहारु ब्र' लिरदो आं खोन्थाना होनि सोता नहीं रे वो खेल रहा था नहीं सोता नहीं कुछ होता है वो सोता है दारू पीने से क्या होता है तुम भी दारू पीते हो हम भी दारू पीते हैं कुछ भी क्या बोला दावहारु ब्र' कमेन्ट हरलाय खनसे दे आं बुंसै 9957 0629111 लिरस्लाबनो हादों ना हायासैथाय जोंहा दावहारु ब्र'आ कमेन्टआवबो लिरना हरनो रोङाखैलै आङो माबोरै लिरना हरोथाय लिरना हरनो रोङाखै आङो कमेन्टआव बेगसो थांग्रोनांगोनदां सिगां फेसबुकआव नामा दिपालि सना होनना बुंहरदों माखौ सोंहरखैयो फेसबुकआव फेसबुकआव आब'आ माबा होनो थिनदों फट'आव लाइक होनो होदों आरो ना दिपालि आब'नि फट'फोराव लाइक होना होनांगौनो आलायरन नैबे माबाखौबो दावहारु ब्र'खौबो सापर्ट खालामना हरलाय बुंबा होनना बुंदों 9957062911 9957062911 जोंहा दिपालिआबा ओमहाय आलायरन होनना बुंदों
फेसबुकाव लाइक खालामना होजोब आरो ना आलायारन जोंहा दिपालि आब'नि फट'फोरखौ आंबो नायगोन र' आब' दाहाय फेसबुकखौ नायगोन र' आं नोंनो अके ब्र' होनना जाबायना दावहारु ब्र' आलायारन खालामबाय दावहारु नोंखौ जोंहा आलायारना सापर्ट खालामबायनो सापर्ट खालामबाय होनना बुंदों आलायारना आंनि लोगो आरोना दावहारु जोंहा टुइन दहाय फैनाया टुइना आंजों लोगो दङ बेनिफ्राय दा भाषाखौबो बुजिलाया माबो बुजिलाया दे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर जोंहा दावहारु ब्र'आ मा होनदों अके माथो भिडिअ गैया नोंना माबा दावहारु ब्र' आलायारननो माबा हरना आरोना बेग हरना इना माबा चेनेल गैया बेग हराबाबो जागोन बियो ओरैनो भिडिअफोरल' नायबाय थायो चेनेल बानायाखै दे कमेन्ट हो दे लोगोफोर अके माथो भिडिअ गैया नोंना बेनो फैगोन नामा ओंखारलांजोब्बायलै जोंना लोगोफ्रा फेसबुकाव सिनायासै आं दिपालि सना नोंखौ फेसबुकाव सिनायासैनोलै दिपालि नोंखौ माबाया आलायारना मानो सिनाया जानो माबानि इउटुबाव नायग्रोदो सिगां इउटुबनि भिडिअ नायग्रोदो बेनिफ्राय नायनानै माबाबानो जाबाय सिनायना लाबानो जाबाय आब' दिपालिनिखौ र' दा आंबो नायनानै लाइक थुब्रोजोबना हरगोन आं फेसबुकनिखौ रानि मोसाहारियानो आं दिगन रानि मोसाहारियानो नोंनोमोन आरोना दावहारु ब्र' आंबो एसे हमनो मोनदों माने दहायनो एसे आन्दाज मोनदोंमोन आं ओमफ्राय माने इयाव बाबु होनना बुंहरनायखाय आङो माने एसे बेलेग सानदोंमोन आरोना आंनि फेसबुक नामा आं नोंनिखा फ्रेन्ड रिकुवेस्ट खालाम आंनिखौ नोंनिखौ अबाव माबानो लिरनो रोंगोनलै नोंना स्पेलिंआनो जा माबा माबि होब्रेजोबथारनाय नुवाखै होनबा नोङो आब' दिपालिनिखौ फेसबुकखौ मालाबा प्रफाइलखौ मा दोनदों बेबा हाजार मानसि दङ
ओंखारलांजोब्बाय जोंहा सासे सानैल'सै दिपालिनानि आं दाहाय मोनसे हगारगोन। दावहारु ब्र नोङो भिडिअ हगारगोन आरोना दा एसे दे आंबो नायगोन दे भिडिअखौ हगारबानो जाबाय। नायगोन दे आं भिडिअखौ दाहाय दावहारु ब्र नोंनि भिडिअखौ नायगोन आं साननैसो हगारथ'नो हानाय नंला भिडिअखौनो। साननैसो हगारथ'नाय जानाय नङा आं भिडिअखौ। जोंहा थांजोब्बायलै ओंखारलांजोब्बाय। ओइ साला ओंखारलांजोब्बाय गासिबो र' आब' एमेनाबो लाइभ फैदोंलै। जोंहा सोर फैदों? दावहारुआ मा होनदों? दिपालिनो आं वान फ्रेन्ड हरगोन बुंदों। जोंहा राजु बसुमतारी आदाया फैदोंमोनलै। राजु बसुमतारी आदा थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। लाइक दान होनना बुंदों। थेंक इउलै आब'। थेंक इउ आदा। सालायफ्राबो बोरैबासोलै खारै ओंख्रि जाग्रा नालाय। राजु आदा माबोरै खबरफ्रा? ओंखाम जाखांबायना? मा ओंख्रि जाखो आदा? सुपार होनना बुंदों। नाइस थेंक इउ आदा थेंक इउ। जोंहा राजु आदाया फंबाय नाइस होनना बुंदों। थेंक इउ आदा थेंक इउ। मा ओंख्रि जाखो आदा? जोंहा आलायअरना मा जाजोबखो गाइसमोन? जोंहा गाइसमोना ओंखारलांबायलै सोरबा सोरबा। आलु बिलाहि गरसि दाउदै भाजासोमोन भाइ होनना बुंदों जोंहा राजु आदाया। गोथावथारलै आदा बाव। आलु बिलाहि गरसि दाउदै भाजासो गोथावआनो दे आदा। जोंहा ओंखारलांजोब्बायलै गासिबो आदा। गासिबो ओंखारलांजोब्बाय। आंबो दोनथ'नांसिगोनसो र' लाइभखौ। दसे थाबावनोसै। नों बहा थांखो फंबाय? नों बहा थांखो फंबाय ना मा होनखो? राजु आदा मा होनदों नोङो? आङो दायो तेलेंगानायाव दंफैयोलै राजु आदा तेलेंगानायाव। दे फंबाय होनना बुंदों औ। जोंहा दे कमेन्ट खालामलाय दसे साब्रै दङ। आदा खबरफ्राथ' मोजाङानो दा? आदानाथ' 1K जाहैबायना? नों बहानि जागो फंबाय होनना बुंदों नामा? आङो माबानिलै सनितपुरनि आङो आदा सनितपुर डिस्ट्रिक्टनि आङो। जोंहा हेलौ गाइसमोन आलायअरना हेलौ गाइसमोन होनना बुंदों।
जोंहा राजादिया मोजां दे फाय होनना बुंदों। औ मोजाङानो आदा। औ 1K जाबाय फाय होनना बुंदों। औ थेंक इउ आदा, कंग्रेचुलेसन। जोंहा वाच टाइमा बेसेसो जाखोलै आदा? मनेटाइज जासिगोन नामा? दावहारु अफिसियेल ब्लगआ मा होनदों? दं ब्र', दंगासिनो ना माबा अन दंगासिनो आरोना दावहारु ब्र'। थेंक इउ दावहारु ब्र' अन थाबाय थानायनि थाखाय। जोंहा मानसिफ्रानो खम फैथारोलै आंनि लाइभआव, चेनेलानो फिसाना। भिडिअ हगारनो हायाखै, बेनिखायनो फोसावगासिनो आं बिदिनो दसे दसेनो। वाच टाइम 1K जाबाय, 4 मास रानिं चेनेला फाय। 4 मास रानिं दंबयो, रानिं जागासिनो आरोना। दे जेबो नङा दे, गोबाव दंबयो दा एसे। 1K जाबायबा आरो 3K नांबावगौना आदा? आरो माबा दंबायो 8 मास दंबायो होमबा। जेबो नङा आदा जाहैगोन दे। मोजाङानो। आलायअरना मा होनदों? चिकेन जानानै आलौ जोब्बाय आंहा, चिकेन जानानै आलौ जोब्बायनो आलायअरना मिनिहरदों। राजु बसुमतारी, जोंहा राजु आदाया मा होनदों? औ नंगौ, नंगौना आदा? जेबो नङा दे आदा, जाहैगोन दे नोंना मोजाङैनो। जोंनासो दाबो दावखोनो हायाखैलै आदा। दासो फिसानो चेनेला एसे एसे दावखोलांगासिनो। जोंहा दिपालि आब'मोना ओंखारलांजोब्बाय नामालै? सिरि जाजोबथारबाय माथो। लासै लासै जौगोन दे फाय होनना बुंदों। औलै आदा ओं लासै लासैनो। दिगोन नोंना मैया 147 मोन, दिनै खमायना 140 थांदों। माखौ होनदोंथाय जोंहा दावहारु ब्र', माखौ होनदों नोङो? 147 मोन, दिनै खमायना 140 थादों। माखौ होनदों दावहारु ब्र'? वाच टाइमखौ होनदों नामा आंनिखौ? र' दे फाय होनना बुंदों राजु आदाया। अ दे आदा। वाच टाइमखौ होनदों ना दावहारु ब्र'? अ दिगन, आंना मैया 147 मोन, दिनै खमायना 140 थादों। अ माबाखौ होनदों आरो ना, सापर्टखौ होनदों। आं बेखौनो माबासो सानगासिनोमोन। होमबा 7 जनानो खमायदों माथो दावहारु ब्र'ना। खमायोलै बेबायदिनो खमायलाङो। उनाव भिडिअ नायलायफिनबाथाय फैफिनो आरोना दावहारु ब्र'। भिडिअ नायलायफिनबाथाय फैफिनो। राजु नों फ्रेन्ड खालामगासिनो फुल भिडिअ नायना फ्रेन्ड खालाम आंखौबो होनना बुंदों। राजु आदा नोंखौ फ्रेन्ड खालामगासिनोनो माबाया दावहारु ब्र'आ। राजु आदा नोंबो बेक खालामफिननांगौनो। आंना होनना बुंदों आरोना। अ 7 जन खमायदों आरोना मैया नोंना दावहारु ब्र'। बिदिनोलै बेक टु बेक लालायबाथाय खमायलांफिनो।
जारलासो आंनियाबो बिदिनो खमायबाय थायो माबाबाथाय उनाव भिडिअ नायलायफिनबाथाय फैफिनोलै दावहारुफ्राव बे खमायनायफोरा हारसिंनो फैफिनो आरोना नायलायबाय थाबाथाय भिडिअ नायलायबाय थाबाथाय आंनाबो बिदिनो खमायबाय थायो मालाबा 10 जन खमायो मालाबा 9 जन खमायो बिदि ओमफ्राय उनाव भिडिअ नायफिनबाथाय माने भिडिअ नायलायफिनबाथाय फैफिनो आरोना हारसिंनो जोंना राजु आदाया थांबायसो नामाथाय दावहारु आरो 10 मिनिट थाबावनोसै नामा आङो 10 मिनिट थाबावनोसै खोमा 10 मिनिट थानानै दोनथ'नोसै खैथा जाखोलै टाइमा 9:33 जाबाय 10 मिनिट थाबावनोसै आब' एमएननियाव दसे थांनि र' जोंहा आरबि एन्टारटेनमेन्ट आदा फैदोंलै थेंक इउ आदा आरबि एन्टारटेनमेन्ट थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय लाइक दोन थेंक इउ दे आदा लाइक होनायनि थाखाय थेंक इउ हा लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दे आरबि एन्टारटेनमेन्ट आदा मिस्टार एलबि ब्लग फैदों थेंक इउ मिस्टार एलबि ब्लग थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ जोंहा आरबि आदाया मा होनदों माबोरै दं फंबाय मोजाङैनो दंलै आदा मोजाङैनो दंथ'यो आं दा आदा ओंखाम जाखांबाय नामा नोङो मा ओंख्रि जाबोखो खोन्थालाय जोंहा आरबि आदाया मा होनदों ओंखाम जाखांबाय नामा फंबाय होनना बुंदों जाथ'वाखै आदा आं नै लाइभ दोनबाथाय जानोसै दसे थाबावनोसै लाइभआव मोनबाय दसे लाइभआव थानानै जानोसै आङो दोननानै लाइभखौ दोननानै जोंहा मिस्टार एलबि ब्लगआ मा होनदों मा ओंख्रि होनदों नामाथाय आं जाथ'वाखै आरोना मिस्टार एलबि जोंहा एन्टारटेनमेन्ट आदाया मा होनदों जाखांबाय फंबाय होनदों मा ओंख्रि जाबोखो आदा बोरमा फ्राय दालि रुटि टमाट' साखिनि पापरसो फंबाय बाव मासे बुरजालै आदा गोथावथार माथो मोजाङानो दे मोजाङानो गोथावथार मिस्टार एलबि ब्लग जोंहा फ्रेन्ड दंना गैयालै नों आंजों जोंहा फ्रेन्ड गैयाबा कमेन्ट हरना होलाय खेबसे आं नोंखौ बेक सापर्ट खालामफिनगोन दे जोंहा आलौरना मा होनदों जानो नामा आंनि ओंख्रिखौ सोरबा आलौरना ओंख्रि जासिहरदों सोरबा जानो नामा होनना बुंदों जोंहा आरबि आदाया मा होनदों गभर्नमेन्टनि फ्रिसो फंबाय गभर्नमेन्टनि फ्रिसना आरोना आदा जानांगौलै फ्रि मोननायखौनो आदा आदाया डिफेन्सआवसो थायो नामा होनदोंथाय आं डिफेन्सआव थायो बायदि मोनदों आङो आदाखौ बबावबा थायो नामा फंबाय होनदों औ आदा आङो तेलेंगानायावसो थायो तेलेंगाना माबायाव स्टेटआव तेलेंगाना स्टेटआव आं कम्पानियाव दंफैयो आरोना मोनसे कम्पानियाव आदा ब्र होनदों औ आदा बिदिनोलै जोंना खाथिलाबायनायानो कम्पानि सम्पानि बायदिसिना मोजांलै टप ब्र मोजाङैनो टप ना मा होनखो आदा जोंहा दावहारु ब्र'आ मा होनदों मिस्टार एलबि फ्रेन्ड खालामदों मिस्टार एलबि फ्रेन्ड खालामनांगौनो
दावहार ब्र'खौ बड' एम लाब्रा मोनफैदो जोंना हाय ब्र' थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हाय ब्र' हेल' बोरै खबरफ्रा मा ओंख्रि जाबोखो मिस्टार एम लाब्रा अ बड' एम लाब्रा मा ओंख्रि जाबोखो जोंहा मा होनदों ब्लु खालामदो ब्लु खालामना होनि दे बड' एम लाब्रा दे ब्लु खालामना होबाय दे आङो बड' एम लाब्रा जोंहा आलायअरना मा होनदों जौ लोंगासिनो आं सिक्किनजों दोखो दोखो फेनानै उन्दुना थानोसै बा आलायअरन बा दोखो दोखो फेनानै उन्दुना थानोसै आरोना दे होखाव बड' एम लाब्रा लाइक दान होबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बड' एम लाब्रा थेंक इउ जोंहा मा ओंख्रि जाबोखोलै बड' एम लाब्रा कमेन्ट होदो जोंहा हुरागासि फैयो हुरागासि थाङोलै जोंना मानसिफ्रा जोंहा आरबि आदाया अन दङ एम लाब्राया मा होनदों जाथ'वाखै आरोना जोंहा एम लाब्राया आंबो जाथ'वाखै ओंखाम दा लाइभखौ दोननानै जानोसै दे सोरबाफोर लोगो गैलायाबा लोगो खालामलाय जोंहा साब्रै दङ सोर दङ आरबि आदा दङ बड' एम लाब्रा ओमफ्राय माखासेया थांजोब्बाय नामा आलायअरन दङ मिस्टार एल बि ब्लग दङ मिस्टार एल बि ब्लग कमेन्ट होलाय जोंहा थांफिनबायसो नामा जोंहा आरबि आदाया अन दङ अन दङ आरबि आदाया दावहारु आदायाबो दङ दावहारु ब्र'आबो आंनियाव बारा मानसि फैयालै आरबि आदा चेनेलानो फिसाना दा आरबि आदाया अन दङ ओंखारलांजोब्बाय माखासेया दहायसो सानैसो गोदान फैदोंमोन बड' एम लाब्राया जोंहा होनदों मिस्टार एल बि ब्लग सापर्ट खालाम ब्र' कमेन्ट हर मिस्टार एल बि ब्लग नोंखौ बड' एम लाब्राया बुंहरदों सापर्ट खालामनांगौनो कमेन्ट हरनो होदों सापर्ट खालामलायबानो जाबाय सापर्ट खालामना होलाय गावजों गाव अनलायनांगौलै बयबो मिस्टार एल बि ब्लगआ कमेन्ट होआसै माथो थांबायसो नामाथाय जोंहा आरबि आदाया अनानै दंगासिनो उनावनो दङ आरबि आदाजों लोगो गैयाबा सापर्ट खालामना सोरबाफोर लोगो गैयाब्ला जोंहा दावहारु ब्र'आ दंना गैयाथाय आरबि आदाजों आलायअरन ब्र' सापर्ट खालाम कमेन्ट हरनो
जोंहा आलायारन सापर्ट खालामनांगौनो बड' एम लाब्राखौ आलायारन सापर्ट खालामना हो। जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टआ मा होनदों दंखायो फंबाय दंखायो आरोना आरबि आदा। जोंहा माबाना आलायारनना चेनेल गैया आरोना इयो सापर्ट खालामना होगोन र' नोंसोरखौ होमबाबो आरबि आदा सापर्ट खालामना होगोन र' नोंखौ जोंहा आलायारना। आंना फेमिलियानो खमथारलै आदा आरबि आदा। दासो एसे दावखोलांगासिनो। दावहारु ब्र'आबो दङ जोंहा। दावहारु ब्र' दङ। आलायारन खालामबाय आं बड' एम लाब्रा अमा बेदर जाहोनांगोनलै हले बड' एम लाब्रा आं हले जासिला बायनायाव थिखा। जोंहा माबाया आलायारना बड' एम लाब्रा नोंखौ सापर्ट खालामना होबायनो आरोना माने अमा जाहोनांगोननो आरोना अमा बेदर खालामना होबायनो आलायारना। जोंना आरबि आदाया मा होनदों गाबोन लाइभआव फैबाव दे। आदा आं समखौनो मोनालै सम मोनबा फैगोन र'। बिदिनो जेसेखिनि सम मोनो बेखिनियावनो फैयोलै आं थाबनो माने सम मोनबानो फैयो आरोना। बिदिनो दसेल' सम मोना आं सम मोननायावनो फैयो आरो नङाबा डिउटियावनो थाबाय थानांगौना। अके आलायारन थेंक्स होनना बुंदों बड' एम लाब्राया। जोंहा आरबि जागोन होनना बुंदों दावहारु ब्र'आ। आरबि आदा नोंखौ र' आलायारना सापर्ट खालामना होगोन दै सापर्ट खालामना होगोन र' इयो आंनिनो लोगो आरोना इयो माबाया आलायारना। जोंहा आरबि आदाया मा होनदों दावहारु लोगो मोनगोन होनना बुंदों आरोना आरबि आदाया। दावहारु आरबि होनना बुंदों। सोरां ब्लगआ मा हगारलायखो जोंहा साबा दंमोनलै दे गासिबो कमेन्ट होलाय दे फंबाय सापर्ट खालामहर होनना बुंदों आरोना। दे फंबाय सापर्ट खालामहर होनना बुंदों आरबि आदाया। जोंहा माबा आलायारन जोंहा माबाखौ आरबि आदाखौ सापर्ट खालामना होलाय आरबि एन्टारटेनमेन्टखौ बड' एम लाब्रा आलायारन ब्र' भिडिअ हगारदोरा माबा इयो चेनेल खुलियाखै दै माबाया आलायारना भिडिअ हगाराखै माने इयो जेबो भिडिअ हेगारथ'वाखै।
आलायअरना मा होनदों गोजाबो लोंनो नांगोन गोजाबो लोंहोनांगोन होनना बुंदों आरो लोंहोगोन दे आलायअरन लोंहोगोन टेनसन खालामना जोंहा आरबि आदाया मा होनदों दिपालि कमेन्ट हरदो दंब्ला होनना बुंदों जानोलै आरबि आदा थांबायसो नामाथाय इयो दिपालि आब'आ नोंनि लाइफ दोनजासिम थागोन आङो होनना बुंदोंमोन थांबाय इयो थगायलांबाय इयो नोंनि लाइफ दोनजासिम थागोन होनना बुंलांदोंमोन जोंहा आलायअरना मा होनदों आरबि एन्टारटेनमेन्ट खालामबाय आं सापर्ट आरबि एन्टारटेनमेन्ट आदा नोंखौ सापर्ट खालामबाय नो दै आलायअरना सापर्ट खालामना होबायनो जोंना बड' एम लाब्राया मा मिनि हरदोंसो माथो ना मिनि हरदों जोंहा बड' एम लाब्राया जोंहा आरबि आदाया मा होनदों गोजोनलै दे गोजाखौ दालों गोसोमखौ लों दे होनो जोंहा आरबि आदाया मा होनदों जागोनलै दे गोजाखौ दालों गोसोमखौ लों दे होनना बुंहरदोंलै आलायअरन गोसोमखौसो लोंनांगौनो जौ गोजा केस मोनसे लोंहो नांगोन गासैबो सासेयाव होनना बुंदों माबाया आलायअरना केस मोनसे लोंहोनांगोन आरोना आलायअरनखौ लोंख'जोबनो हागोन जानोलै जोंहा आरबि आदाया मा होनदों जौ गोसोम दं फंबाय बेखौ लोंहोगोन फंबाय जौ गोसोम दंनो जौ गोसोमखौ लोंहोगोन होनना बुंदों आरोना आरबि आदाया जौ गोसोमखौ लोंहोगोननो खैथा जाखोलै 9:49 जाबायलै आं लाइभखौ दोनथ'नोसैसो नामाथाय टाइमाबो बिराद जाबायना आदामोन लाइभखौ दोनथ'नोसै नामाब्रा आङो हायो आं लोंनो उन्दुलाय सिखारलाय लोंलाय हासुलाय गारलाय खालामबाय थागोन ओरैबायदि लोंगोन आरोना बारा लाया दिन मा होनदों बारा लाया दिने रोजानि दं फंबाय 12 रोजानि दं फंबाय होनना बुंदों आरोना आदा आरबि आदा दे ब्र बाय बाय गुड नाइट सुइट ड्रिम थेंक इउ बर' एम लाब्रा थेंक इउ बाय बाय गुड नाइट सुइट ड्रिम आं दोनथ'नोसै ना आदा आरबि आदा दे बिदिब्ला गुड नाइट फंबाय थेंक इउ दे आदा थेंक इउ गुड नाइट सुइट ड्रिम दोनथ'नोसैलै ना आदा आरबि आदा